स्टुडेन्टसफोरा दिनै गुवाहाटी कटन इउनिभार्सिटिनि गेट मोखाङाव बर' लिटारेसि ससाइटि कटन इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफोरा दिनै जितु केन्डेल लाइटिं प्रग्राम लादों बेयाव बे प्रग्रामखौ लानायनि थाखाय आं जोबोर गोजोनदों मानोना दाब बे समाव ओरैबायदि दा रावबो सोरबा अर्गानाइजेसन होननानै जिरायना थानाय बा अर्गानाइजेसननि होननानै ओंखारनो मोना बिदि होननानै जिरायना थानायनि सम नङा जों कनसार्न सिटिजेन हिसाबै अर्गानाइजेसन नङा कनसार्न सिटिजेन हिसाबै साधारन मानसि हिसाबै जों बयबो ओंखारनांगोन दिनै स्टुडेन्टसफोराल' कनसार्न जानांगौ बे नङा बयबो रायजो राजा बोराय बेन्थ' गथ' गथायनिफ्राय लाना बयबो कनसार्न जानांगौ बयबो बे जिथु जानानै थांबाय फेक एनकाउन्टाराव जा जोंनि सानै बड' इउथ जिउ खोमानांबाय जाहाथे इयुन फिउचारावहाय बेबायदि आरो जाथाय जाया बेनि थाखाय बयबो ओंखारबोनांगौ बयबो जानजि फाफ्राना ओंखारबोनांगौ बयबो भइस दैखांनांगौ जिहेतु जोंनि समाजाव सिगां 80s बा 90sआव जि जादोंमोन जोंनि उन्दै बैसो टाइमावहाय जाबायदि नुदोंमोन गामि गामि हाबनानै आर्मिफोरा सेंग्राफोरखौ बा जोंनि बिफा बा जोंनि बिबथैमोनखौ जिबायदि बुग्लि सुग्लि गोलांदोंमोन बा आर्मि फैनायनि मुङावहाय फैदोनानै खोनाबानो गारि नुब्लानो न' उनथिंहाय बारि उनथिं खारखोमा लांनो गोनां जादोंमोन हिनजावफोरा बे सुलुखौनो लानानै आर्मि पुलिसफोरा हिनजावफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन जाहाथे बैबायदि आरो फिन जाफिना जोंनि गेजेराव बेखायनो जों ओंखारबोनांगोन आरो पिस एकर्डनि उनाव बेबायदि जानायाथ' जों मालाबाबो बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया जों बयबो ओंखारनांगोन आरो जोंनि फंबाय जोंनि बिफं जोंनि बिदा जों रावखौबो खोमानो हाला बयबो ओंखारनांसिगोन बे टाइमावहाय आं बेखौनो बुंनानै बयबो रायजो राजाखौ आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आं कटन मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसा दिनै जों बेयाव ज' जानाय गुबै रिजनखौथ' आब'आ खोन्थाखाबाय मोजाङै दा जोंबो कटन मुलुगसोलोंसालि बर' लिटारेसि ससाइटिनिफ्राय गासै बर' हारिसिम मोनसे मेसेज हरनो सानदों जे जों बर'आ गासैबो ज' जानांसिगौ मानोना जों जुदि बिदि आलाय सिलाय जाबाय थायोबा बेबायदि फेक एनकाउन्टार केसा जों नुबाय थानो मोनगोन आरो जों बे केसखौ लाइटलि लानाङा गासैबो जयैनो ओंखारबोनांगौ आरो बयबो डिस्ट्रिक्टआवनो बेनि थाखाय खावलायनांगौ जे बे केसखौ CBIनि आखायाव हरनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसना जानांगौ बेखौनो होननानै आं गावनि बिबुंथिखौ दोनथ'बाय Awesome.